मुलुगाव जोनोम जानाय हारि माहारिफ्रा जेरैबायदि मोनथाय दङ बर' हारियाबो मोनथाय दङ। भारतनि संबिजिरा रावनिबो पकेटनि नङा। जोंनि आलासि चिफ गेस्टआ बुंलांदों बे भारतआ रावनिबो बिफानि सम्पति नङा। आरो दिनै बर' हारिखौ सोरबा साफा सानै राजखान्थि गोहो मोननानै बे हारिखौनो गावनि पकेटनि गावनि सम्पति बायदि बाहायनो नागिरो। बेबायदि हारिखौ बाहायनो मोना। जुदि हारिखौ अनदोंबा हारिनि गोरिब गुन्द्राखौ अन। हारिखौ अनदोंबा न' गैयि मानसिफोरनो न' लुना हो। हारिखौ अनदोंबा रिक्सा ठेला आलाफोरखौ मोजाङै खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय मोजां खामानि नागिरनानै हो। अब्लासो जों सानगोन हारिखौ अनदों। जौ बेदर जानानै रंजानानै मोसानानै फुरथि खालामनानै बेरायबाय थानायखौ हारि अननाय होना। हारि अननाया बे गोरिब गुन्द्राखौ अननो हानांगोन। बिसोरनि दुखुआव दुखु मोनफानो हानांगोन। बिसोरनि गाबनायाव गाबफानो हानांगोन। दिनै बेसेबांबा सात जारला सहायनानै बर' हारिया संसार जानानै दङ। फरेस्ट ओनसोलाव 10 लाखसो बर'फोर दङ। बे 10 लाख बर'फोरा 2006 सालाव फरेस्ट आयेन जानायनि उनावबो दाबो हानि मोनथायखौ मोनाखै। बे फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय। दिनै जोङो सानदों बिटिसि मोननायनि उनाव गोबां जाबाय। बर' मिडियामनि जेंनाया दाबो जोबाखै। देग्लाय बोसोराव लेखायानो गैया। जाय बिथांमोना आंखौ सोंखारिनो हादों बिथांमोना आसाम सरकारखौ लेखा होयैनि मानो सोंखारिनो साहस खालामाखै। बर' मिडियामनि लेखा नांगोन। 1906 मायथाइयावनो बर' मिडियामा गायसनजादोंमोन। नाथाय बर' मिडियामा दिनैबो लेखा गैया। दाबो जोङो लेखानि थाखाय आन्दोलन खालामनो गोनां जायो। मास्टार गैया, मास्टारनि थाखाय आन्दोलन खालामनो गोनां जायो। बर' फरायसाफ्रा बोरै डक्टर इन्जिनियार जानो, बोरै आइएएस अफिसार जानो। जायफ्रा थाखा दङ दिनै इंलेन्ड आमेरिकायाव फरायहैगोन, दिल्ली मुम्बाइआव फरायहैगोन। गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाया दिनै थाखा गैया, बिसोर फरायहोनाङा नामा? बिसोरबोथ' फरायहोनांगोन। बर' हारिया टाउन सहराव संसार जानाय सानैसो धोनि मानसिफोरनि थाखाय बर' हारिया थांना थायाखै। बर' हारिया थांनानै दङबा बे गामि ओनसोलाव रायजो जाग्रा गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि थाखाय। बिथांमोना दिनै बर' मिडियामाव गावनि गथ'खौ फरायहोदों। दिनै ड्रेसनिफ्राय लानानै दख'ना गानदोंबा जोंनि गामियाव रायजो जाग्रा आइ आफा रायजो राजाया दिनै दख'ना जोंनि हारिमु मोसानाय मुसुरनाय गासैखौबो लाखिदों। नंगौ, क'क्राझार टाउनावबो जोंहा बर' हारिमुखौ जोङो बयबो लाखियो। नाथाय माखासे मानसिफोर दङ बे टाउनावल' टाउन बारबानो ड्रेसखौ सोलायनानै स्कर्पिअ गाखोना थांग्रा गोबां मानसि ओंखारबाय। जों मिथिगौ बिसोरखौ सोर। दा रायजोफोर, दिनैनि समा जाथिजों थगायलायनायनि नङा। एबसुआ खौसेथि लुबैदों। एखमबा एबसुखौ बुङो एनडिएफनि, एखमबा एबसुखौ बुङो बिएलटिनि। एबसुआ सोरनि? एबसुआ सोरनि रायजोफोर? जि समाव एबसुआ जोनोम जादोंमोन बै समाव एबसुआ बर' थुनलाइ आफादजों खामानि मावदोंमोन। गाव हारसिङैबो खामानि मावदों। बिटिसिजों एबसुआ खामानि मावदों। उनाव जोंहा बिटिसिजों जेबो जायाखै। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1987 मायथाइयाव आलादा रायजोनि सोमावसारनायखौ गावनि एबसुनि आखायावनो लाबोनानै जांख्रिखांनो हमबाय। आरो बे आलादा रायजोनि सोमावसारनायाव क'क्राझारजों लाफानानै दुलाराय रायजो राजाया बड'फाखौ मदद होबाय। आरो बर'नि जांख्रिथाया अब्लासो मुलुगनाङैनो मिथिजादों। दिनै भारतल' नङा, मुलुगनि मानसिफ्रानो मिथिगौ बर'नि जांख्रिथायखौ। उनाव बिएसि सुक्ति जाबाय। बिएससिआव जेबो मोनासै। बिनि उनाव जोंहा 96 आव आन्दोलना जाफिनबाय। एबसु बिएलटि मोननै जाबाय। हाथियार लानानै सोमावसारनाय आरो गणतान्त्रिक सोमावसारनाय। एबसुआ हारिमु आफाद बायदिसिना आफादफोरखौ लानानै गुबुन हारिफोरखौ लानानै गणतान्त्रिक सोमावसारबाय। बिएलटिआ हाथियार लानानै सोमावसारबाय। उनाव थांनानै 2003 मायथाइयाव बिएलटिआ सुक्ति खालामबाय। बे सुक्तियाव जों मदद होबाय। दिनै बिथांमोना बुंनो नागिरो एबसुआ सिग्नेचार होआखै, ओंखायनो बिटिसि सुक्तियाव सापर्ट होआखै। एबसुआ 100% बिटिसि सुक्तियाव सापर्ट होदों। एबसुआ सापर्ट होनायखायनो बिटिसि सुक्तिया जादों। आरो बै समाव बिएलटिखौनो दुलाराय बर' रायजो राजाया मिथिगौ। एबसुआ बिएलटिखौ मदद होदों। बिएलटि आरो एबसु ज' सोमावसारदोंमोन। नोंथांमोना मिथिगौ। दिनै सोरबाया बुंनो नागिरो एबसुआ बिएलटिखौ मदद होआखै। दानिया बिएलटिआ सारेन्डार खालामबाय 2003 मायथाइयाव। गैया बिएलटि। बिसोरो माबा वेलफेयार ससाइटि दानानै लाबाय। बिथांमोना गावसिनि खामानि मावनो थाखाय। जों गाज्रि मोनाखै, मोजांखौनो मोनबाय।
2004 मायथाइयाव NDP सिजफायार खालामबाय बै समाव एबसुआ मा खालामो एबसुआ जातीय आफाद माहारि आफाद सोरबाया बुंनो हायो नों NDP नों BLT नों सिखाव नों डाकायत नाथाय सासे बर' फिसा बुथार जायोबा एबसुआ बिखाया सायो जोंनि बिखायाव दुखु मोनो सोरबा दायनि इनायै बर' फिसा सासे बुथार जायोबा गावथार जायोबा जि मुं लानानै थैया मानो एबसुनि गोसोआ गाबखाङो जों सिरियै थानो हाया दिनै NDP नि नाम लानानै थै BLT नि नाम लानानै थै सोरनिबानि मुं लानानै थै बे जाबाय बर' फिसा आरो एबसुआ बयनिबो ओंखायनो 2005 मायथाइयाव NDP नि सिजफायारखौ जोङो बरायबाय बेखौ बरायनायनि दाय जाबाय माखासे मानसिफ्रा बेसेबांबा सोंखारिबाय एबसु माने NDP एबसु माने उमुक आंनि थैखौ हानानै नाय आंनि थैयाव NDP मोनगोन BLT मोनगोन एबसुबो मोनगोन सारा मानसिफोरनि थैखौ बर' हारिनि थैखौ आंनि थैयाव मोनगोन नोंथांमोना आंखौ हानानै नाय नाथाय आं बे बर' फिसाफोरखौ नों NDP नों BLT होननानै आं रावखौबो डिफारेन्सियेट खालामनो हाया बे आंनि गासैबो आंनि आइ आफा रायजो राजा आंनि फंबाय आंनि बिनानाव आं रावखौबो नेवसिनो हाया आं रावखौबो मालाय साननो हाया नाथाय बिथांमोना आंखौ दाबो सिनायाखै सिनायैनि थाखाय एखनबा आंखौ बे हारसा बे बर' बे मालाबा बिहारि मा बुंनो नागिरो हिसाब गैया नाथाय मानगोनां रायजोफोर आङो सिगांनिफ्राय बुंनो दाबो बुंगोन आङो बर' हारिनि गेजेरावनो सासे बेसेबांबा जौ फाग्ला न'खराव जोनोम जानाय सासे बर' फिसा बर'नि न'खराव मा जायो आं मिथियो बिसि फिसायनि बुलायलायनाय ओंखाम ओंख्रि मोजाङै मोनजायैनि थाखाय बिसि फिसायनि बुलायलायनाय न'खर संसार जानायाव मा जेंना जायो आंनियाव दाबो मेलेमाव हाबजोबनानै दङ उन्दै समनिफ्रायनो हालेवनानै फरायदों हाजिरा मावनानै फरायदों गासैबो जि खालामनांगौ आं खालामजोबदों आं गासैखौबो दिनै मिथिगौ आरो बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव सिगांबो खोथा होदों दाबो खोथा होदों आरो MLA मन्त्रि जानाय आंनि सिमां नङा आंनि मोनसेल' सिमाङानो जाबाय बड'लेण्ड रायजो जानांगौ आरो जेब्लासिम बड'लेण्ड रायजो जाया आं फासायनायाव गैया सोरबाया थाबायना थाबाय आं थाबायलांगोन मानोना बर' हारिया बड'लेण्डनि थाखाय थै होनांगौ होबाय जिउ होनांगौ होबाय दिनै जोङो साफा सानै हारसा मानसिफोरनि बुंनायाव खर'आ गिदिर जाबा जानाय नङा बेवहाय फैनानैबो बुंदों प्रमोद बर' এনেকুৱা उमुक এনেকুৱা हे আপুনি ইমান কথা জানে আপুনি চিফ মিনিস্টার হোক না आंखौबो बुङो আপুনি इलेक्शन गेलेव ना आंखौबो बुङो नाथाय आं मिथियो गाबोन इलेक्शन गेले होननानै इलेक्शनाव फेजेनखांनानै बिथांमोना बुंगोन नोंनि खोथाखौ रावबो लाया आरो आन्दलन खालामनानै लाब गैया होननानै आं बिथांमोनखौ बुजियो आङो बिथांमोनखौ बुजियो नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै गावसोरनि राजखान्थिखौ गोजोर खालामनो थाखाय मालायनि सानानै दोननाय जेयाव आथिंल' नङा बिखासिम हाबनानै लाबाय बिथांमोना ओंखारनो हानाय नंला नाथाय आं बुंजानायाव गैया रायजोफोर जेसेबां प्राइभेट टक जादों गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों आसामजों जों नांलायनानै फैदों बिथांमोना जोंनि जुक्तिखौ दाननो हायाखै नाथाय जोङो दिनै संग्रामि बे हादोराव बेसेबांबा गिदिर हादोर 125 कोटि मानसि दङ बे हादोराव जोंनि सुबुं अनजिमाया 15-20 लाखल' जोंहा एमपिबो गैया जि सासे एमपि दङ गावजों गावनो नांलायनानै खोमाना लाबाय 2019 फैगासिनो दङ ज' जानो हायाबा बेवहायबो जोंहा एमपिया थांगोन जों बेखौ मिथिगौ रायजोफोर दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो राजखान्थि गेलेनो नागिराखै दिनैनि जोलैखौ राजखान्थि गेलेग्रा होनदों बिथांमोना एबसुआ राजखान्थिनि पार्टी जाबाय होननानै दाख्लै प्रेसआव बुंदों जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथाङा एबसुआ माला राजखान्थि गेलेजेना 1990 मायथाइयाव एबसुआ बै समाव फार्स्ट इलेक्शन गेलेदों जि समाव सानसुमा गंगार बसुमतारी एबसुनि आफादगिरिमोन आरो बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोमालांबायमोन बै समाव आङो थाखो 9निसो फरायसामोन थाखो 9नि फरायसाब्लाबो बै समाव जोङो भोट होनो थाखाय तामुलपुराव देरहाग्रा मुसाहारिखौ हर सान खामानि मावनानै देरहाहोदों आं जागायजेनाखै आं एबसुनि आफादगिरि जानाया बारा गोबाव जायाखै इलेक्शनखौ बै समावनो गेलेदों बुंनांगौबा बै समावनो बुंनांगौमोन मानो एबसुआ इलेक्शन गेलेखो होननानै 2001 मायथाइयाव इलेक्शन गेलेदों 10 जन MLA देरहानानै हाबा मावनानै BTC सुक्ति जादों बै समावनो बुंनांगौमोन एबसुआ मानो इलेक्शन गेलेयो होननानै मानो बुङाखिसै दिनै बिथांमोना बुंनो हमदों साननानै लाबाय बिथांमोना गावसोरनो गासैखौबो मावजोबगोन माखौ मावखो रायजोफोर क'क्राझार टाउनाव साइनबर्डआ
बिख्लो होनना बुंदों क'क्राझाराव मानो साइनबर्डखौ बर'जों लिरजोबहोनो हायाखै दाबो बबे बबे गाखो बिटिसिनि अफिसफ्राव दाबो गासैबो अफिसावनो बर'जों बिथांमोना अफिसनि जि डकुमेन्ट बेखौ दाबो दिनै बिथांमोना मोजाङै सालायनो हायाखै बिटिसिआव 15 बोसोराव मोनसेबो आयेन जायाखै गोबां गोजान इन्डास्ट्रि मोनसे लुनो हायाखै दिनै बिथांमोना बुंदों जों उमुख खालामबाय CIT to BIT बिटि सुक्तिनिसो आङो दुखु मोनदों दिनै रन्जन दैमारि बिथां इउजि ब्रह्म सानसुमा कुमार बसुमतारी गोविन्द बसुमतारी हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि प्रमिला रानी ब्रह्म जेसेबां दैदेनगिरिफोर दङ बिसोर बिथांमोनखौ खौसे जाजानायखौ आंबो लुबैयो रायजोफोर आं दैदेनगिरि नङा रायजोफोर आं दैदेनगिरि नङा दैदेनगिरिया बिथांमोनासो जाय लामा दानस्रांग्रोयो जाय लामा एवस्रांग्रोयो बिथांमोनानो दैदेनगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दैदेनगिरि बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होगिरिफ्रा दैदेनगिरि एबसुखौ जोनोम होगिरिफ्रा दैदेनगिरि बिथांमोननि सानथौ सानस्रिखौ लानानै जों लामा थाबायदोंल' बिनि अनगायै जेबो गैया नाथाय बिथांमोना आंखौनो जोबोद सानो गावसोरनि सेख'ना जासिगोन नामा बिटिसिखौनो सेख'ना लासिगोन नामा इलेक्सन गेलेनानै आसामखौ लानानै MLA खौ सेगोन नामा MP खौ सेगोन नामा आंहा बेबायदि सिमां गैया रायजोफोर नाथाय बर' हारिखौ खौसे खालामनांगौ बयनिबो बिबान दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बे नोंथांमोननि बे जांख्रिथाय फोथार क'क्राझारनि बे गेवलां फोथाराव नोंथांमोना नुबाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्मावनो दिनै रन्जन दैमारि गोविन्द बसुमतारी इउजि ब्रह्म जाय बिथांमोना गोदो गोदाय नांलायदोंमोन बेवहायनो दिनै आखायाव आखाइ हमलायनानै समायखिरा लादों बर'लाइन दाबि खालामनानै आरो बिनिफ्राय गोजोनथाव बाथ्रा जेबो जाया ओंखायनो आं खावलायगोन जोङो बिटिसिनि लिडारफोरखौबो सनमान खालामो बिथांमोनखौ जों मान होयो बिथांमोना जोंनि सायाव माबा खुद्रिनाय दङ जों मालाबा दाय मावफ्लांदोंबा आं निमाहा बिदों बिदा फंबायनि गेजेराव हमथाबलायबाय थानांगौनि खोथा गैया दाया जाखायो रायजोफोर गोरोन्थिखौ मावफ्लाङो मानसिया बिदि होननानै इयुननि थाखाय जों जुदि खौसे जानो रोङाब्ला बर' हारिया धंस जागोन आरो बिनि थाखाय दायनिगिरि आं हारसिं जानाय नङा रायजोफोर बिनि दायखौ बयबो लानांगोन थारमाने जों लुबैदों हारिया खौसे जानांगोन जोङो जांख्रिखांनांगोन जोङो मा लुबैदों जोंनि इयुननि थाखाय दखरसे हा जेराव जोंनि खेराइ बागुरुम्बा खाम सिफुं जथा बर'आ गावनि आसार खान्थि हारिमु लानानै उदाङै थांनानै थानो हायो मालायनि नाख्रेबनायाव नासयनायाव जोंनि हारिमु राव थुनलाइया दिनै हां सरथे सरथे जादों बेखौ जोङो उद्धार खालामनांगोन आरो बिनि थाखाय जोंनियाव जोहोलावफोरनि आंखाल जायाखै जोंनियाव जोहोलावजोफोरनि आंखाल जायाखै बर'आ दिनै जांख्रिखांनो हायो सोमावसारनो हायो आसामाव बोलोजों बर'फोरखौ बोखायनो हानाय रावबो हारि गैया रावबो सरकार गैया आसामाव बर'फोरखौ बोलोजों बोखायनो हानाय नाथाय जोंनि दाया जोंसो रायजोफोर आङो मोनसे सल' खोन्थादों जेरावबो नोंथांमोननोबो खोन्थालांनो नागिरदों रामजों राबनजों दावहा नांनाय समाव रामा राबनखौ फेजेनबाय जेब्ला राबना दावहायाव जेनो अब्ला बे राबना रामखौ बुंबाय जे राम आङो नोंनिख्रुइ बैसोआवबो बैसोआ गोरासिन बोलोआबो नोंनिफ्राय बारासिन आङो लंका होननाय रायजो दङ बेवहाय सना दङ हिरा दङ आं बेसेबांबा दावहा नांबाय दैत्य दानब गासैखौबो फेजेनजोब्बाय ओंखायनो आंखौ लंकानि राजा राबन होननानै बयबो गियो नाथाय नों सासे साधारन मानसिया आंखौ बोरै फेजेनखो नों आंनो खोन्था होननानै बै समाव रामा राबनखौ गावथारनायनि सिगाङाव बुंबाय जे राबन नों आंनिख्रुइ बैसोआव देरसिन नंगौ नोंहा सैन्य सामन्त दङ नोंहा बोलो दङ गासैबो दङ सना हिरा गासैबो दङ नाथाय नोंजों नोंनि फंबाय असे फंबाया नोंजों गैया बिभीषणा गैयामोन राबनजों ओंखायनो राबना दावहायाव जेनबाय दा बर' हारियाबो बेनो जादों दिनै जुदि जोङो सोरखौबा राम होनना हमना लादोंबा सोरखौबा राबन होनना हमना लादोंबा बेजों बिभीषणा गैया जोङो दिनै 30-40 बोसोराव खौसे जानो हायाखै रायजोफोर जुदि बयबो हारिनि थाखायनो सानदोंबा हारिनि खोथा बुंदोंबा गावनि इग'खौ गावनिल' साननायखौ दोनथ'नानै दान्दिसे समनि थाखाय मानो बर'आ खौसे जानो हाया जों जानो हानांगोन रायजोफोर जानो हानांगोन
दा ओंखायनो बिएनसि दानाय समावबो जों थांदों बै बिटिसि फोथाराव थांनानै जोङो नुजाहैदों बर' हारिनि खौसेया ओंखारथों होननानै जोङो जोंनिफ्राय हानायमानिखौ नाजादों। नैबे मिटिंआव जोङो बिटिसिनि दैदेनगिरिफोरखौ लिंनो लाइजाम हरदों खनले लोगो हमनो होननानै खेबथाम लाइजाम हरदों जोङो लोगोखौनो हमाखिसै जोंखौ बिथांमोना जोङो दुखु मोनदों रायजोफोर। दा ओंखायनो जियानो जा जोङो बर' हारिनि खौसेथिखौ लुबैदों। बड'लेण्ड आन्दलनखौ जोङो गोख्रोङै सोमावसारनांगोन। दिनै जोंनियाव एसे बोलो थानायावनो साहस थानायावनो सिनस्रियाव बोलो थानायावनो जारिमिना जोंजों दङ संबिधाना संबिजिता जोंजों दङ जुक्तिया जोंजों दङ। दिनै आसामनि कुनु इन्टेलेक्चुवेल कुनु माने मिडियानि मानसिफ्रा जोंखौ फेजेननो हानाय रावबो गैया मानोना जुक्तिया जोंजों दङ। बे हायाव जेसेबां गोथौ जावनानै नाय जोंनि आबै आबौनि बेगेंसो मोनगोन मालायनि बेगें मोननाय नङा बे हायाव। बे जोंनि हा रायजोफोर आरो पृथिबियाव थागिबि मानसिफ्रा जेबो गिनांगौ गैया। नाथाय जोङो उन्दुनानै थाबा जानाय नङा। ओंखायनो एबसुआ नैबे जथुम्मानि गेजेरजों जोङो जोंनि आबुं उदांस्रिथायनि हाबाफारिखौ जोङो लांबाय थानायनि थाखाय जोङो साननाय जादों। आबुं उदांस्रिथाय बड'फाया बुंलांदोंमोन आबादारिफ्रा सांग्रां जानांगोन, फरायसाफ्रा सांग्रां जानांगोन, साख्रिआवलाफ्राबो सांग्रां जानांगोन, आइजोफ्राबो गोख्रों जानांगोन, समाजनि मोनफ्रोमबो थाखोआ गोख्रों जानांगोन। राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ रांखान्थि राजखान्थि जेरावबो जोङो आखा फाखा जानांगोन। बिनि थाखाय जोंनियाव फुल मोनसे टटेल रिभलिउसन नांगोन टटेल चेन्जनि थाखाय। बेजों लोगोसे जोङो माखासे थांखि लादों। सोलोंथाइनि बेलायाव जोङो सोमावसारगोन आरो दायो बे जाय हानि थाखाय बे बड'लेण्ड बर' बिमानि थाखाय जोङो थै होबाय जिउ होबाय बे हाखौ सोरबानो नाङा फाङा जासि होनो हमदों जोंनि दैदेनगिरिफ्रा। जोंहा बिखाया खामदों रायजोफोर। बे हाखौ जोङो रावनोबो होनो हाया। बे जोंनि बिमा आरो बेवहायनो जोंनि फैगौ जोलैया रोजा बोसोर संसार जानांगौ होननानै जोङो बे हानि थाखायनो दावहा नांदों। ओंखायनो आं बिथांमोनखौ खर' गंग्लायै खावलायहरदों जे दिनै रामदेबनो 3000 बिघा हा होबाय, गाबोन समफोर आलफानोबो होयोनो आरो क'क्राझाराव रामदेबनो होयोनो। दिनै बे हाखौ जुदि मालायनो होजोबोबा गाबोन जोङो इन्डास्ट्रिखौ बहा बानायनो, स्कुल कलेज इउनिभारसिटिखौ बहा लुनो, इन्टारनेशनेल स्टेडियामखौ बहा लुनो? जोंनि इयुन जोलैनो थाखाय सुबुं अनजिमाया बांलाङोबा बहा थागोन बिसोरो? आबाद मावना जानो हा गैया जागोन। दिनै जोंहा बेसेबांबा अलखदाव गोग्लैगोन। दा ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों बे हाखौ जाहाथे मालायनो हगारनानै होआ। दा रायजोफोर फैगौ मार्च दाननिफ्राय जोङो आन्थोरजुवा सासे सोमावसारनायनि हाबाफारि लादों। आङो गेलेनाय बायदि मोनदों। सरकारा जोंजों गेलेबाय थादों। बिथांमोना जोंखौ आनजाद नायदों बेसेबां गोबाव थावरिनो हायो होननानै आनजाद नायदों जोंखौ। बिथांमोना मालाबा लावथि होगोन मालाबा गुलि होगोन गोदो गोदाय बिदिनो खालामदोंमोन। नाथाय एबार खालामाखै। मानो खालामाखै? बिथांमोना बुजि मोनबाय बर'आ गुलिजों गिग्रा जाथि नङा, लावथिजों गिग्रा जाथि नङा होननानै बिथांमोना मिथिबाय। ओंखायनो एबारनि आन्दलनाव लावथि होनो नागिराखै। जोंबो बुंदों अहिंसानि आन्दलन मोनथायखौ जोङो मोननांगोन, बिथांमोना होनांगौ बेखिनियाल' होनाय लानायनिल' सोमोन्दो। नों गारजेनबालाय जोंखौ सालायदोंबालाय जोंहा उदै सादों ना खर' सादों लोमजादों ना मा जादों नायनांगौआ नोंनि दायित्व, नों सरकारनि। नायाबा नोंखौ जोङो बुंगोन, जों खुद्रिगोन, जों रायगोन आरो बेखौ खालामनो थाखाय संबिधाना जोंनो मोनथायखौ होदों रायजोफोर। दा ओंखायनो आंनि बिसास दिल्ली पुलिस सरकारा जुक्तिजों नांलायोबा जों देरहानो हानाय नङा। नाथाय राजखान्थिजोंसो बिथांमोना देरहागासिनो दङ। ओंखायनो आनजाद नायनायनि सम फैबाय। बिएसि मोननाय समाव जिरायथ'बाय, बिटिसि मोननानै 12 बोसोर 13 बोसोर जिरायबाय। नाथाय एबसुआ जिरायाखै। एबसुआ गावनि लामाजों थाबायलांगासिनो दङ। आरो एबार जोङो आनजाद नायगोन बिथांमोना देरहायोना जों देरहायो। जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया। नाथाय जों देरहानायनि थाखाय जोङो दावहा नांगोन। एबार जों देरहानांगोन। जों बड'लेण्डखौ सोरजिनांगोन। दा ओंखायनो रायजोफोर मार्च दाननिफ्राय जों हाबाफारि लादों। रेल जथेनाय, राजा लामा जथेनाय, हांगार स्ट्राइक खालामनाय, जेलाव हाबहैनाय, आसाम गभर्नमेन्टखौ सापर्ट होयै गोबां रोखोमनि हाबाफारि लादों जोङो। आरो मार्च दाननिफ्राय जोङो फासयनायाव गैया, दावगालांबाय थागोन। जामोन जियो ना मायो बेजों खोथा गैया। आन्दलन खालामनो थाखाय बारा बुरजा मानसि नाङा रायजोफोर। दिनै जायफोर लेखा फरा गारनाय
बे सेंग्रा सिख्लाफोरा 1 लाख ओंखारबाय थाबानो जायो आन्दलनाव। आन्दलना सानफ्रोमबो जाया। जोङो दिल्लीयाव दाख्लै थांदों। गोदो गोदाय दिल्लीयाव धरना होयोबा साइडआव थांनानै पारमिसन लानानै फिसा मोनसे टेन्ट खोंनानै धरना होना फैनो गोनां जायोमोन। पारमिसन मोनामोन, मालाबा नेनो गोनां जायोमोन। नाथाय दाख्लै जोङो दिल्लीयाव रेलि खालामबाय खुनु पारमिसन लायालासिनो। उनाव दिल्लीखौ सिंखावनानै जों रेलि खालामनानै फैदों। अफिसारफ्रा बुंदों नोंथांमोनखौ जोंहा बादा होनायनि खुनु अधिकार गैया, नोंथांमोना खालाम, जोंखौ डिउटि होदों। ओरैबायदि डिसिप्लिनजों खालामदों। गुबुन गुबुन जायगानि पुलिस अफिसारफ्राबो फन हरनानै जोंखौ बुंदों आरो मायबा हाबाफारि दङ नामा नोंथांमोना होननानै। दाख्लै जोङो बिराद नोरोम आखु देखायदों। नाथाय मिनिट दाननि उनाव जोङो दिल्लीयाव थांदों। ओइबार नोरोम आखु देखायनो नङा। ओइबार बिथांमोना दै लुयोना लावथि होयो, जों गासैखौबो नेवसिनानै उसिनानै जोङो पार्लियामेन्ट हाउसाव थांगोन। जों ओइबार मे दानाव दिल्लीयाव थांनानै। दा नंखायनो रायजोफोर, आं गोलाव बाथ्रा बुंला। आंनियाव दुखु मोननाय गिनाय जेबो गैया। आं रावखौबो गिया, आं जेखौबो दुखु मोना। आंनिया दुखु मोननाया बेल', बर' हारि आफाद रायजो राजाया दाबो जथेस्थ' खस्थ' जानाङो। ओरै साहा ओनसोलाव बेरायहैदों, न'फ्रा माबायदि। बे टाउन सहराव न' मोजां मोजां नुनो हाबाय। 5 किल'मिटार 3 किल'मिटार गोजानाव नाय, दाबो गोबां प्लास्टिक खोबनाय न' दङ। जोङो बोरै गोजोननाय लानो हानो? बिसोरबो जोंनि बर' बिमा, जोंनिनो आइ, जोंनिनो फंबाय, जोंनिनो बिनानाव। दिनै बेसेबांबा गाज्रि अबस्थायाव संसार जानानै दङ आरो बिनि थाखायनो बड'लेण्डखौ नांगोन। बड'लेण्ड नङाबा जोंहा मालाबाबो जौगानाय नङा। दिनै सोरबा सोरबा सानदों बड'लेण्ड मोनोब्ला बेवहाय आलादा मोनसे सिस्टेम फैगोन, बेवहाय जोङो थाखाखौ मन'नो हानाय नङा। ओंखायनो बड'लेण्ड जाजानायखौ लुबैयाखै सोरबा सोरबा थाबनो। बड'लेण्ड जायोबा सिस्टेमा फैजोबगोन, बेवहाय आयेन कानुना थिग जाजोबगोन, गासैबो सिस्टेमा फैजोबगोन। रावबो गोसो जानानै थाखा देखनोबो हानाय नङा, मन'नोबो हानाय नङा। नाथाय बे काउन्सिल सिस्टेमा थिग मथै सोलियाखै। ओंखायनो दिनै गोसो जानानै 100 कौटि 200 कौटि थाखाफोरखौ बिथांमोना मन'नो हादों। दा बेनिखायनो बड'लेण्ड जाजानायखौ बिथांमोना लुबैया। दा जियानो जा, बिथांमोनाबो आलो गोजोनै संसार जानो हाथों, आं बेखौनो लुबैगोन। बिथांमोननि साननाय हनायावबो मोजां बुद्धि फैथों, आं बेखौनो लुबैगोन। आरो बर' हारिया खौसेयै दावगालांनो हाथों। जोंनि बे सानब्रैनि हाबाफारिनि थाखाय गोबां मेट्रिक आनजाद, हायार सेकेन्डारि आनजाद होनो गोनां खाथि खालानि फरायसाफ्रा एसे खस्थ' मोनदों जानो हानाय। आं बिथांमोननि न'खराव दुखु मोननाय फोरमायबाय। दसे समनि थाखाय बेवहाय देंखो मोनाबिलि जागोन। जोङो बयबो मेंनायनि थाखाय दसे रंजागोन। बिनि उनाव जोङो न' थांगोन। न' थांनायनि उनाव जोंनि खामानिया जोबनाय नङा रायजोफोर। बे सानब्रैयाव जोङो मा सानखो, मा मावखो, मा नुखो, बोरै बोरै जोङो बे सानब्रैखौ बारहोखो, बे बाथ्राखौ जोङो न'आव थांनानै जों साफ्रोमबो साननांगोन। मानोना बर'नि जांख्रिथाया सोरबा दैदेनगिरिनि जांख्रिथाय नङा, बियो साफ्रोमबो बर' फिसानि जांख्रिथाय। ओंखायनो बेवहाय दैदेनगिरिया सोरबाया नङा, दैदेनगिरिया नोंथांमोना साफ्रोमबो बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसायानो, आबादारि जा, दाहोना रुवाथि जा, बयबो बे बड'लेण्ड आन्दलननि दायो दैदेनगिरि रायजोफोर। नोंथांमोना गावखौनो साननानै ला। आरो जिखालि आन्दलन जाबाय होनो, ओइखालि जाहाथे रावखौबो लिंनो थांनो गोनां जाया। आन्दलना सानफ्रोमबो जाया। जेराव आन्दलन जाबाय होननानै मिथिबाय, ओइखालि मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय सासे सासे भलेन्टारि फैनांगौ। मानोना जोङो बड'लेण्डखौ मोजां मोनो, बड'लेण्डखौ जोङो जाजानो लुबैयो। तामानगाव रायजोफोर, बेखिनि खोथाखौनो बुंबाय। आरो जोबथारनायाव बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। जथेस्थ' खस्थ' खालामनानै कनफारेन्स खुंदों आरो जोंनि माखासे फोरोंगिरिफोर, माखासे जोंखौ अनग्राफोर, बे क'क्राझारनि गोबां रोखोमनि जोंखौ मदद खालामबाय। आंहा बिथांमोननि सायाव जोंहा एबसुआ जोङो सुख'हायै दाहार थाबाय। गावनि साननानै बिथांमोना खस्थ'खौ लादों। इयुननि थाखाय एबसुखौ फोथांनानै दोननांगोन, हाबा मावनायनि मोजां थासारियाव दोननांगोन होननानै खस्थ' लादों। नाथाय जाय बिथांमोना दिनै जोंखौ हेंथा होयो एबा हेंथा सानो, बिथांमोननिबो माखासे दैदेनगिरिफ्रा सिं सिं एफा एनै मददखौ हराखै नङा, हरदों रायजोफोर। ओंखायनो आं बिथांमोननोबो साबायखर बावहरबाय। दा जियानो जा, आङो स्ल'गान होनो सानदों। बिनि उनाव मेला जोबगोन। स्ल'गानखौ बिनि थाखायनो होनांगोन।
स्ल'गाना सरकारनि थाखायल' नङा, बेयो मालायनि थाखायल' नङा, जोंनि गोरबो सिङावबो हाबनांगोन स्ल'गाना। अब्लासो जोंनि जिख्रियाव, जोंनि जेसेबां मोदोमाव सेल दङ, बे मोनफ्रोमबो सेला एक्टिभ जागोन। आरो बे सेलखौ एक्टिभ खालामनांगोन जोङो, अब्लासो जोङो बड'लेण्डखौ मोनफुंगोन रायजोफोर। जोंनि आथिंनिफ्राय लानानै खर' खानायसिम जोंनि मोनफ्रोमबो जिख्रियाव बड'लेण्डनि बाथ्राया हाबहैनांगोन, अब्लासो जोङो बड'लेण्डखौ मोनगोन। बड'लेण्डनि थाखाय जोङो गोरोबनांगोन, बड'लेण्डनि थाखाय जोङो गासैबो जोंनि देहा मोदोम सोलेर गासैखौबो बाउसोमनो हानांगोन। नाथाय आं रावखौबो जिउ बाउनो थिना, नोंथांमोना जिउ बाउनाङा। जिउ बाउनाया जोंनिया बे सेप्टारा जोब्बाय। आं बिखिनिखौनो बुंबाय। इयुनाव दुलाराय बर' फरायसाफोरनि आनसलिक कमिटि, इउनिट कमिटि, जिल्ला कमिटि माबाफोर हाबाफारि लायोबा नोंथांमोना मदद होगोन होननानै आं मिजिंथिबाय। आरो एबसुनि मिथिनानै मिथियै जायफोर गोरोन्थिखौ मावफ्लांबाय, बे सानब्रैयाव सोरखौबा रायफ्लांबाय, सोरखौबा बायदिसिना बुंफ्लांबाय, बे गासैबो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ जाहाथे नोंथांमोना गावनिनो फिसा साननानै निमाहा होयो, आं बिनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय। रायजोफोर, आं बयखौबो खावलायबाय जे नोंथांमोना बयबो गोबारै स्ल'गानखौ होनांगोन। बिनि उनाव जोङो बयबो मोसागोन, रंजागोन, जों मेंनायखौ होगारगोन।